बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय। खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सिंग्रा जाना नोंथाङाबो रां खामायनो गोसो दं नामा? अब्ला नोंथाङा बे भिडिअखौ नाय। नंगौ, मोनसे सिंग्रा जानानै नोंथाङाबो मोननो हागोन नोगोद 50,000 रां। नाथाय बे सिंग्राखौ नोंथांमोना साधारन हटेल बा गलाफोराव मोननो हानाय नङा। सिंग्रानि मुङानो जादों बाहुबली सिंग्रा। बे बाहुबली सिंग्रानि केजिया 8 किल'निबो सायाव। बे सोमोनांथाव गेदेर सिंग्राया दासिम ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ। बे सिंग्राखौ जाजोबनो हानाय कास्टमारा मोननो हागोन नोगोद 51,000 रां। नाथाय गलादारा बे सिंग्राखौ जानायनि मोनसे नियम खाना दोनदों। नोंथाङा बे सिंग्राखौ 30 मिनिटनि गेजेरावनो जाजोबनांगोन। बे 8 केजि सिंग्रा बानायग्रा गलाया उत्तर प्रदेशनि मेरकआव दङ। नाथाय बे सिंग्राखौ बायनो नोंथाङा गिबियावनो 1,000 रां होग्रोनांगोन आरो नोंथाङा जुदि सिंग्राखौ जाजोबनो हायोब्ला नोगोद 51,000 रांखौ मोनफुंनो हागोन। नोंथाङाबो बे कन्टेस्टआव बाहागो लानोब्ला उत्तर प्रदेशआव थांनानै बाहागो लाहैनो हागोन। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' हारिनि आंगो फिसा सानमा ब्रह्मआ माहारियारि थाखोनि गेलेनायाव हारसिङैनो 2 मेडेलखौ देरहानो हादों। सिनियर नेशनेल उसु चेम्पियनशिपआव रुफानि मेडेल आरो ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों सानमा ब्रह्मआ। मख'नो गोनांदि उदांस्रि नार्जारिनि गाहाय कच महरै दैदेननायाव दासान्दि श्रीनगराव जानाय नेशनेल उसु चेम्पियनशिपआव आसामनि उसु हानजाया गेलेगासिनो दङ। आसामनि जानानै क'क्राझारनि थागिबि सानमा ब्रह्मआ हारसिङैनो 2 मेडेलखौ देरहानो हानायजों लोगोसे अल्पना बर'आबो रुपानि मेडेलखौ देरहानो हादों। मोनसे दुखुनांथाव रादाब। गुजरातनि मुंदांखा मरबी केबल ब्रिज। बे ब्रिजआ हरखाबै बायग्रबदों। बे ब्रिज बायग्रबनायाव सा 141 सुबुंफोरनि जिउ खहा आरो गोबां सुबुंफोरा जोखोम जादों। मख'नो गोनांदि थांनाय रबिबार मोनाबिलि 6 रिंगायाव गोबां सुबुंफोरा दावबायहैदोंमोन गुजरातनि मरबी केबल ब्रिजआव। बे समावनो हरखाबै बायग्रबो मरबी केबल ब्रिजआ। मरबी केबल ब्रिजखौ बानायफिनना 5 साननि उनाव खुलिनाय जादोंमोन दावबायारिफोरनि थाखाय। नाथाय 5 साननि उनावनो बे ब्रिजआ माबोरै बायग्रबखो, गोबां सुबुंफोरखौ माबोरै मरबी केबल ब्रिजआव थांनो होखो होननानै रायजोफोरा सोंथि खालामदों। बे दालांखौ बानायनाय जादोंमोन मुसु दैमानि सायाव। गुजरात सरकारा मरबी केबल ब्रिज बायग्रबनायखौ नायबिजिरनो थाखाय 7 सोद्रोमाफोर थानाय स्पेशल इन्भेस्टिगेशन टीमखौ दाफुंबाय। बे टीमा मरबी केबल ब्रिज बायग्रबनायनि जाहोना मा आरो बिनि दायनिगिरिफोरा सोर बेखौ संदानगोन। दिनै क'क्राझार नोगोराव आयरन मेन अफ इन्डिया सर्दार भाल्लभाई पाटेलनि जोनोम सान थामहिनबा हादरारि खौसेथि सान फालिदों आरो बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैयो आरो गोबां फरायसाफोरजों लोगोसे गोबां सुबुंफोरा बे गोजोन आरो खौसेथिनि आगान सुरनायाव बाहागो लाफैयो। शिबसागरनि एमएलए आरो रायजो दलनि आफादगिरि अखिल गगैआ थांनाय माखासे साननिफ्रायनो बिखा सानाय बेरामजों भुगिनानै दंमोन, जायनि थाखाय बिखौ फाहामथाय होनो थाखाय थांनाय शुक्रबारखालि गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय दायो बिखौ गाहामसिन फाहामथाय होनो थाखाय दिल्लीनि एम्स देहा फाहामसालियाव लांनाय जासिगोन। दासिमनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि।